खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर गुड इभिनिं एभरिवान वेलकाम बेक एगेन आङो फिन खेबसे लोगोफोर बे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जादों थ' गोबां कमेन्ट्स आरो बेबायदिनो गोबां सोंलुफोर फैगासिनो मा जामारखो एप्लिकेशन्सफोराहाय बेबायदि हाइड जालांनो हमदों आरो गोमालांनो हमदों थ' जोङो बे साननैसोआव गोबां नुनो मोन्दों स्केमबो जानाय बायदिसिना आरो बेबायदि फ्रड आरो दिनै बेसेबांबा हाजार कौटि लुथिनाय बेबायदि जोङो निउसफोर जोङो दिनै नुनो मोनगासिनो दं लोगोफोर दा जोङो माबेखौ फोथायगोन कम्पानिनिखौ फोथायगोन आरो निउसखौ फोथायगोन गोबां सोंलु जानानै फैदों निस्सय बयबो नुखाबाय आरो गोबां बेबायदि टेनसनफोर जानानै दं जानांगौ थ' लोगोफोर जियानो हक आङो दिनै बे भिडिअखौ लानानै फैबाय एकदम गोसो गैथारामोन थेवबो आङो भिडिअखौ लानानै फैदों मा जादों आङो एसे दिन्थिनि थ' बेवहाय जोंहा नै हार्मफुल एप ब्लक बेबायदि ब्लक देखायखायो आरसिकेआबो बेबायदिनो हाइड जालांबाय आरो बेबायदिनो मोनसे गोदान एप्लिकेशन प्राइम ना माबा फैदोंमोन थ' बेबो अट'मेटिक हारसिंनो हाइड जालांबाय आरो बेबायदिनो एफकेबि दङमोन एफकेबिआबो हाइड जालांबाय लोगोफोर मा जाबावगोन दा थ' जोङो दिनै बेखौ माबोरै जोङो ट्रेडिं खालामनो हागोन ना हाला थ' आङो बेखौ एसे दिन्थिलांनि आङो गोबां कमेन्ट्स खालामबाय मानो बेबायदि जाखो थ' बिथांमोना बेबायदि कमेन्ट्स खालामनायाव रिप्लाइखौ हरदों थ' रिप्लाइ हरनायनि उनावहाय आंनो मोनसे बेबायदि लिंकखौ बिसोरहाय शेयार खालामहरदों आरोना थ' बे लिंक्सआव थुनानै होयोब्ला गाहायाव नै बेयो अट'मेटिक बेबायदि गेवो आरोना दासिमबो बियो बेन जायाखै आरो उइथड्रल जागासिनो दं बेबायदि आरो थ' मा बुंबावनो बिनि सायावहाय आङो बांद्राय बेबायदि रिस्कबो लानो हाला आरो आङो बेखौहाय बुंनो हाला एक्सुवेलि मा जादों थ' गासैबो बेबायदिनो स्केम जालांजोबगोन नामा थ' आङो बेखौसो सानबाय थादों आरोना थ' जियानो हक लोगोफोर उइथड्रला जागासिनो दङ गोसोब्ला खालामनो हागोन आरो बेबायदिनो सोरनाबाफोर उइथड्रफोर दङब्लाना थ' जोबोद रिक्सि जानानै फैबाय आरो मा बुंबावनो जोंहा एफकेबिआथ' आरो दासिमबो बेबायदिनो उइथड्रलबो जाया जेबो जाया थ' जोङो गोबां सम वेट खालामबाय 7 days 8 days बेबायदिनो एफकेबिआबो लिंकआव थांनानै थुब्लासो माने बियो गेवो आरोना थ' गेवोब्लाबो ट्रेडिं खालामनाय समाव हरनि 9टा जायोब्लानो माने नेटआनो 502 एरर बेबायदि फैबाय थायो एक्सुवेलि मा सिगनेल बेफोर जेबो मिथिला आरो दिनै उइथड्र खालामगासिनो दं गोबां फैसा पेन्डिं जाबाय मोनासैबो ओरैनो माने गासैबो बेकार थ' लोगोफोर मा बुंबावनो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आरो बेबायदि एप्लिकेशन्सफोरखौ आङो बांद्राय इन्टारेस्टिं मोनासै खारन बेबायदि माने गाइड जालाङोबा हारसिंनो ना थ' दसे समावनो जों हाकार जायो आरो मा बुंनो दा बेबायदि गोबां रोखोमनि निउसफोरबो शेयार खालामगासिनो दङ थ' बेफोरखौ नुनानैबो ना थ' एसे गोसोआव जोङो डाउट मोनदों थ' आङो बेनि थाखायनो एसे टेनसननि थाखायनो आङो भिडिअखौ लानानै फैयाखैमोन स' नोंथांमोना मा सानो बेयो नोंथांमोननि बाथ्रासै आरो जायफोरा इनभेस्ट खालामदों थ' बेबायदिनो हानायखिनिखौ उइथड्र खालामोब्लानो जाबाय आङो बुङा जे बियो माब्ला खारगोन गाबोन खारगोन समफोर खारगोन बेबायदि आङो बुंनो सानाखै थ' जायफोरा इनभेस्ट खालामदों बेबायदिनो ट्रेडिंखौ लाबाय थानो हागोन बर्थमानाव लगै सोलिगासिनो दं नैबे आरसिकेआ आरो एफकेबिआ फुरा बेन जानाय बायदि जाबायदि लोगोफोर थ' आङो बिराद प्रब्लेम मोनबाय खारन कास्टमार सार्भिसाव बेबायदि रिप्लाइ मोनाखै आङो गोबां लिरनानै हरदों नाथाय आरसिकेनिफ्राय बेबायदि मोनगासिनो दङ नाथाय बेयो माला थांगोन आङो बेखौ जेबो बुंनो हाला खारन दिनै बेबायदि एप्लिकेशन्सफोरखौ आरो मा बुंबावनो ना दिनै स्केम जानायफोरखौबो जोङो नुगासिनो DAI ना मा डाइ एप्लिकेशन थ' बेयावबो गोबां बेबायदि स्केम जानायफोरखौ ग्रेप्टार जानायफोरखौ जोङो नुनो मोन्दों लोगोफोर थ' बेखायनो आङो बांद्राय बेबायदि भिडिअफोरखौ बानायबाय थानो सानाखै आरो मा जागोन जेबो बुंनो हाया थ' जायफोरा इनभेस्ट खालामबाय उइथड्रखौबो खालामलांबाय थानायनि लामाखौ लादो आरो जोङो बेवहाय दोनसोमबाय थायोब्लाबो बिराद रिस्कि थ' बेबायदिनो दा जोंहा YBYआवबो बेबायदि गोबांथार पेन्डिं जानानै दङ आङो दिनै बुंनो सानाखै YBYआ खारगोन माबागोन आङो बेखौ जेबो बुंनो सानाखै दा जोङो वेट खालामनांगोन गाबोनसिमहालागै YBYआ उइथड्रल जायोना जाया थ' बेवहायबो गोबां पेन्डिं जानानै दं लोगोफोर मा बुंबावगोन दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आङो बिनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन आरो निउसफोरावबो बायदिसिना निउस नुबाय थायोब्ला
खर'फोरा एसे हें जायोना थ' बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन लोगोफोर। जियानो हक नोंथांमोना जायफ्रा RCKखौ दासिमबो बेबायदि हाइड जानायनि उनाव लगइन खालामनो हायाखैब्ला थ' लिंकआव थांनानै क्लिक खालामोब्लानो थ' बियो डाइरेक्ट लानानै थांगोन आरो ट्रेडिंनि टाइमाव ट्रेड खालामोब्लानो जाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला आङो माबोरै ट्रेड खालामगोन, दा जोंहा नैबे टेलिग्रामनि वेबसाइटआव फैबाय। दा बेहाय फैखासिगोन दसे उनावनो ना। आङो गोबां कमेन्ट्स खालामदों थ' बेबायदिनो आरो लोगोफोर। थ' मा बुंबावनो, दा टाइमाबो जाबाय नै 6:02 ट्रेडिं खालामनोसै। नोंथांमोनाबो खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। थ' बर्थमान सोलिगासिनो आरो बेबायदि उइथड्रलाबो जागासिनो लोगोफोर। थ' नोंथांमोना मा सानो बियो नोंथांमोननि सायावसै बियो। थ' आङो दा बांद्राय गोलाव बुंनो सानाखै, बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।